दिनै धेकियाजुलि आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादा 84थि बोसोरारि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि रुंसारि सान फालिथायखौ हग्राजुलि प्राइमारिनि सिङाव थानाय सनापुर गामियाव फालिदों। लोगोसे बे गामिनिनो गोदानै लुफुंनाय ब्रह्म यज्ञालयखौबो बेखेवो। बे ब्रह्म यज्ञालयखौ बेखेवो सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि नेहाथारि मुस्रि कनेन्द्र ब्रह्म बिथाङा आरो अखन यज्ञखौबो बिथाङानो फोजोङो। लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बिहोमायारि सावरायथाय सोलोंथाइ बिथिङाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बिहोमा, बर' समाज फोसाबनायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बिहोमा, गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि नोजोरजों लाइमोन जिउनि थांखि आरो नोजोर बायदि आयदानि सायाव गुवारै सावरायनाय जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो सा धेकियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि रस्तम बसुमतारी, बाथासिपुर मिलन गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मुस्रि नमद बसुमतारी आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमि बर्डनि गाहाय नेहाथारि मुस्रि हदानन्द ब्रह्म बिथांमोना। बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब चेनेलनिसिम जोंनि धेकियाजुलि आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय गोजोन हामलायनाय जासिग्रोबाय आरो मोनथामबो चेनेलनि नायगिरि बिथांमोननिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनाय जासिहरबाय आरो दिनै बे मोनथाम चेनेलनि खौरां बुथुमगिरि नोंथांमोननिसिमबो जोङो साबायखर बावबाय। खोब गरम बोथोरनि गेजेरजोंब्लाबो नैबे हग्राजुलिनि साहा हाजो सेरावहाय मोनसे मिथिंगानि गेजेराव थानाय सनापुर गामियाव खुंनाय गोजान जायगाब्लाबो नोंथांमोना होसो होसो फैनानै बेहाय रादाब बुथुमफैदों, बेनि थाखाय साबायखर बावबाय। गुबुन बोसोराव जेरैबायदिहाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफानि रुंसार सानखौ फालिबोदों, देग्लायबो नैबे सफाय प्राइमारिनि सिङाव थानाय सनापुर गामियाव धेकियाजुलि आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादा सफाय प्राइमारिनि बानजायनायाव फालिदों गाजा गोमजायैनो। फुंनि 8 रिंगायाव जोङो अखण्ड जयग'खौ फोजोंनानै बिनि सिगांनो जोंहा बेहाय सनापुर गामियाव गोदानै लुफुंनाय जि मोनसे ब्रह्म धोरोमनि सिबिसालि मन्दिर बेखौ बेखेवनाय हाबाफारि दङ। बेखौ बेखेवनानै होनायनि उनावहाय अखण्ड जयग'खौ फोजोंनाय जादों। दा बे रुंसार सानावहाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफाया बर' हारिनि गेजेरावहाय मावलांनाय बिथांनि मावथाय, बिथांनि बिहोमा बेखौ सावरायनो थाखाय जोंहा फुंनि 10 रिंगानिफ्रायनो माखासे सावरायगिरिफोरखौ लानानै सावरायबोबाय थानाय जादों आरो दसे उनावनो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जे बर'फोरनि सासे गुरुमोन आरो बिथांखौ नागारनानैनो बर' हारिनि आबुं मोनसे बाथ्रा साननो हाया, बे बाथ्राखौ लानानै जोंहा मोनसे सावरायमेल दङ, बेयो जागायगोन। दा खोब गोजोननाय मोनदों नैबे मिथिंगानि गेजेराव थानाय सनापुर गामियाव बे गुरु आफानि जे रुंसार सान बेखौ गाजा गोमजायै फालिनानै। दा बेहाय आसा खालामदों दिनैनि बे जि बिथांनि मावबिहोमा जि सावरायजाबाय बे समाजावहाय जेब्लाबो रायखांजाबाय थागोन आरो इयुन जोलैया जेब्लाबो गुरु आफानि जि बोसोन आदर्श बेखौ फालिलांबाय थागोन बेखौ मिजिंथिबाय आरो बेखौनो मेसेज होयो ससाइटियाव जाहाथे गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफाया अकल ब्रह्म धोरोमनिल' गुरु नङा, बियो बर' हारिनिनो गुरु, बेखौ मानिनांगोन आरो बिनि आदर्शफोरखौ बर' हारिया जेब्लाबो फोथांनानै लाखिनो नाजानांगोन। आं बेखौ बयखौबो खावलायहरनाय जाबाय। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इस्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव
सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700262133 9101 536360 70020262133 9101536360